खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बलामगुरि UN एकाडेमि फरायसालिनि स्निथि फरायसालि सप्ता फोरबो बानजायनाया दिनै थुंगेबाय। बिजनी महकुमानि सिङाव थानाय बलामगुरि UN एकाडेमि फरायसालिनि बानजायनायाव 7 साननि थाखाय खुंजानाय स्निथि फरायसालि सप्ता फोरबोआ दिनै मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय। बेनिनो जोबथि सानाव बान्था राननाय आरो गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो आरो गेवलां मेलाव फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाना गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलाङो। फरायसालि सप्ता फोरबो खुंनायनि आन्दोआव गोबां थांखिफोर दं। बेफोरनि गेजेराव फरायसाफोरनि गावबा गावनि रोंगौथिखौ दिहुननाय, फरायनायनि अनगायैबो गुबुन रोंगौथि फोरोंनाय बायदि थांखिनि गेजेरजों फरायसालि सप्ता फोरबोखौ खुंनाय जादों होनना फोरमायदों बलामगुरि UN एकाडेमि फरायसालिनि गोरायुं देंखो ब्रह्मआ। जोंनि UN एकाडेमि बलामगुरियाव स्निथि जि फरायसालि सप्ता बेखौ खुंनायनि आन्दोआव बेनो जे जों गासै फरायसाफोरखौ फारफ्रोमबो बिथिङावनो रोंखा राखा खालामनो बा क्वालिटि जि सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ, क्वालिटि एजुकेशन बेखौ होनायनि मिजिंजों जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बुंनो थाङोब्ला फरायसालि सप्ताया फरायसालिनि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो, जाय फोरबोनि गेजेरजों फरायसाफोरनि आन्दोआव थाखोमानाय जि रोंगौथि, सोलोंथाइनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव जेसेबां रोंगौथि दङ बेखौ जोङो बे माखासे इभेन्ट्स खुंनायनि गेजेरजों जोङो मोननो बा मिथिनो मोननाय जायो। दा बेनिखायनो जों बे हाबाफारियाव गोबां हाबाफारि लादों। थांनाय बोसोराव जेरै लादोंमोन बेनिख्रुइबो जों एसे बांसिन देग्लाय बोसोराव जोङो गुबुन गुबुन गेलेनाय, गुबुन गुबुन थुनलाइयारि बादायलायनाय, डिबेट एन्ड सिम्प'जियाम आरो बेफोरनि अनगायैबो जे गोदान दानि जुगाव सोलिफुनाय जे फेशन श' जों बेखौबो लादों आरो गथ'फोरनि जे बडि बिल्डिं श' बेखौबो जों लाफादों। दा बेजों लोगोसे दिनै बान्था राननाय हाबाफारि जोङो 2024 मायथाइनि 25 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोंनि जे बान्था राननाय हाबाफारि जों बेखौ खुंफुंबाय। दा बे हाबाफारियाव जोङो फरायसाफोरनि मटिभेसननि थाखाय आरो गार्जेन बिथांमोननि मटिभेसननि थाखाय आरो फरायसाफोरखौ गाहामै थुलुंगा होनो थाखाय बा गथ'साफोरखौ गाहामै आखु दानायनि जि गोहोम, बे हाबाफारियाव जोङो जोंनि मानगोनां दैमासा ब्रह्म, जायखौ जोङो सावथुन मुलुगाव मेन्देला ब्रह्म होननानै मिथिगौ, दा बिथांखौ जों हांख्रायहरदों। बिथांनि जि बिबुंथि, बिथांनि जि बेसेन गोसा बोसोन, बियो जोंनि फरायसाफोरनि सायाव गोहोम खोख्लैनो हागोन आरो फरायसाफोरखौ सोलायनायाव, गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनायाव एसेब्लाबो थुलुंगा होनो हागोन होननानै जों सानदों। लोगोसे बेजों लोगोसेनो दिनै जों गेवलां मेलाव सासे मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारी, जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि, जों बिथांखौ जों हांख्रायहरदों जाहाथे बेनि गेजेरजोंबो गथ'फोरा रंजानाय आरो गोसोआव गोजोननाय मोननो हायो। आरो लोगोसे जोङो सासे मोसाखावरि लिंहरदों, बिथाङाबो एलबाम आरो गोबां मोसानायजों बा बर'नि हारिमुजों लोब्बा गोनां बिरसिं बसुमतारी, बिथांखौ जों हांख्रायहरदों। बिथांमोनाबो दा नैबे गाहाय आलासिनि बिबुंथिनि उननिफ्रायनो बान्था राननाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोना गावसोरनि जे पारफरमेन्स बेखौ दिन्थिफुंगोन। बेजों लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो सानो, दिनै जेरैबायदि जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो हादों, बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' समाजावबो जे जोङो गंसे फरायसालिनि गेजेरजों बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जाहाथे जों गथ'साफोरखौ
इयुनाव गाहाम फरायसा दानो हायो, साफा साफा मोजां नोगोरारि दानो हायो आरो हारिनि हादोरनि आरो बे मुलुगनि गाहाम हाबा मावग्रा सुबुं दानो हायो। बेबायदि थांखि आरो नोजोरजोंनो जों बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों।